गोजोन फुंबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि खौरांफोरावनो दङ। आइईडी बेरफ्रुनायाव नगाव जिल्लानि कवारि गामिनि थागिबि महेन्द्र लास्करा मुंख्लं जायो। 10 अक्ट'बर खालि झारखन्डनि सोनाब सिंहपुनि पिएस जराइकेलानि सिङाव एलबेरा साखाथियाव मोनसे आइईडी बेरफ्रुनायाव 60 बेन्ड सीआरपीएफनि हेड कनस्टेबल जिडि महेन्द्र लास्करा मुंख्लं जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला मुंख्लं महेन्द्र लास्करा आसाम नगाव जिल्लानि सिङाव थानाय कवारि गामिनि थागिबि नवीन लास्करनि फिसाज्ला होननानै खौरां मोननाय जादों। फेरगावनि खाग्राबारियाव बाथौ मुवासफा माइनाव आरो लाइमोन आफादनि सावरायमा जथुम खुंफुंदों। फेरगाव जिल्ला बाथौ गौथुमनि नाजानाय आरो खाग्राबारि बियाब बाथौ गौथुमनि हेफाजाबाव साननैनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों माइनाव आफादनि 10थि आरो मिरु लाइमोन आफादनि 8थि ज' सावरायमा जथुमा गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। खाग्राबारि मुंख्लं सुजित नार्जारि नब्लङाव खुंनाय सावरायमा जथुमाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो। BH कलेजनि बिबुंगिरि डक्टर दिपाली खेरखातारि आरो सालबारि जौमा फरायसालिनि लेङाइ गोरायुं डक्टर दुलेन बसुमतारि बिथांमोना सावरायमा जथुमखौ बेखेवना होयो। मिरु बाथौ गौथुमनि आफादगिरि सफाराम बसुमतारि बिथाङा अराङाव देहा सावस्रि मावबादा खुंफुंदों। आसाम सरकारनि सुरजरपा सेतु योजननि सावस्रि फाहामथाय मावबादाखौ माजबाद बिधान सभानि सिङाव खुंफुंनाय जादों। बे मावबादायाव 18 बोसोर बैसो सिंनि सा 2000निख्रुइबो बांसिन लाइमोनफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै रौता बियाबनि एमसिएलए चरण बर'आ बाहागो लादों। गुबुन फारसेथिं बिटिसिनि गोदान मावफुं सोद्रोमाफोरनो बिबान राननायनि सोमोन्दै चरण बर'आ माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंदोंदि बिटिसि बर्डनि गासै बिबानफोरखौ जायखिजाया समावनो रानना होनाय जागोन होननानै बुङो बिथाङा। बाक्सा जिल्लानि राङापानियाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। जायगायावनो जिउ गोमायो। बिरफुं ब्रह्म मुंनि सासे लाइमोना बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय राङापानि अदेबानि 127 नं राजा लामायाव मोनानि 8:30 रिंगायाव हरखाब जाब्रबथायजों सासे लाइमोननि जिउ खहा जायो आरो गुबुन सासे लाइमोना गोब्राब जोखोम जायो होननानै खौरां मोननाय जादों। खौरांनिफ्राय मिथिना मोननाय बायदिब्ला जिउ गोमाजानाय लाइमोना खामारदैसा गामिनि गान्धिया खान्थाल ब्रह्मनि फिसाज्ला बिरफुं ब्रह्म आरो गोब्राब जोखोम जानाय लाइमोना राङापानि गामिनि निराज बसुमतारि होननानै मिथिनाय जादों। तामुलपुर जिल्ला कलाकुसि थेलिगुरि गामिनि थागिबि रमेश बर' आरो रुपाति बर'नि नैथि फिसाज्ला बृन्दाबन बर'आ तेजपुराव भारत रौनिया इन्डियान आर्मी 4 CGR रेजिमेन्टनि NK रेंकआव साख्रि मावबाय थानाय समावनो हरखाब प्रेसार स्ट्रक जानानै रुंसारि जायो होननानै खौरां मोननाय जादों। मैया आसाम पुलिसनि रिजाल्ट होदोंमोन। बे रिजाल्ट होनायाव क'क्राझार बालाजान थिनालि पुथियाफारा गामिनि कबिता नाथनि मेगनाव खुसिनि मोदै गदों। गावनि दुखु खस्थ' खालामनायनि गेजेरजों आसाम पुलिस बिफानाव साख्रि मोननो हादों बिथाङा। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि दीपिका पादुकणखौ गिबि खेबनि थाखाय मेन्टेल हेल्थ एम्बासाडर महरै सायख'नाय जाबाय। थांनाय 10 अक्ट'बर खालि मिरु सावस्रि आरो नखर अनसाय बिफाना गिबि खेबनि थाखाय फावखुंग्रि दीपिका पादुकणखौ गिबि खेबनि थाखाय मेन्टेल हेल्थ एम्बासाडर महरै सायख'बाय होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।